ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया जों जि मावदों फैमावबाय होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं मिता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों। तो सोरबाया बुंदों मिथिनिनो दाय मानि थाखाय होननानै बुंब्ला मिथिया सिगां सोरजोंबा हाबा जाखाबायमोन आरो लोगोसेनो एक्सबो दंमोन बिथांजोंनो अराय थाबाय थानायावनो आरो बेजों हाबा जादों आरो लोगोसेनो सोरबाया बुंदों मिथिंगानिनो दाय मानि थाखाय होननानै बुंब्ला बिथाङा मानो सोरजोंबा अपेन रिलेशनशिपआव थानायखौ मानो फोथायनांगौ आरो गोबां आरोना जों बुंनोनो हाया फरायबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थामनेल मिथिखाबायानो जों मानि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों स' जों मिथिनि सायावनो बाथ्रा सावरायनो नागिरदों आरोना तो नोंथांमोना मिथिखाबायानो गोबां निउस मिडिया आरो लोगोसेनो गोबाङैनो सोरबा सोरबाया बिथांनि जायफोर रिलेटेड एबा सोरबाया जायफोर बिथांमोना सोरनिबा रिलेटेड बिथांमोना पस्ट खालामनानै होनायखायनो तो नैबाव नुनो मोनखाबाय बिथांमोना मिथिंगा होननाय बिथांनिफ्राय तो बिथांमोना थारैनो दायभर्स जाबाय आरो लोगोसेनो जों मिथिनि माखासे भिडिअनिफ्रायबो जों मिथिनो मोनो तो नोंथांमोना खोनासंनानै ला बेयाव। ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया जों जि मावदों फैमावबाय होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं मिता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों। तो जों बिनिफ्राय खोनासंना लानायनिफ्राय जों मिथिनो मोनो जे जेनेबा माने जुदि बिथांमोना दाबो जुदि रिलेशनशिपआव एबा बिथांमोना हाबा जानानै दङमोनब्ला अब्ला बिथांमोना माने बिथाङाबो माने बिनि एगेन्स्टै जेबो बाथ्रा बुंनाय नङामोन होमबा बिसोर डाइभर्स जाबायानो होननानै जों सानना लाबाय खिन्थु जोङो गोरोन्थि मायाव मोनो मिथिबाय तो बिथां मिथिंगा सासे हौवा सानैबो मिथिंगा दै हौवायाबो हिन्जावाबो मिथिंगा नाथाय जोङो मिथिंगा बिथाङा बारा ससियेल मिडियायाव फैनायखौ जों नुवाखै एबा जाय हौवा बिथाङा ससियेल मिडियायाव फैनायखौ नुवाखै खिन्थु उनाव स्टेटमेन्ट फैगोन होननायखौ जों मिथिदों नाथाय जोङो दासिमहालागै स्टेटमेन्ट होनायखौ जों नुनो मोनाखै दै नाथाय जोङो जेब्ला मिथि नार्जारि बिथांनियाव जों नायो आरोना अब्ला माखासे बिथांमोन सानैबो बिथांमोना एप्रुभ होदों जे जेथिया गाव हौवाया पस्ट होदों होमब्ला बिथांमोना सानैबो एप्रुभ होनांगोन बिनि थाखाय जे बिथांमोना दिनै जों हाबा जाना हमबाय दिनै जों हाबा जाबाय होननानै बिथांमोना पस्ट खालामदों तो मोजांनि खोथा जोंबो बोर सारस्रिदोंमोन बयबो नङा होमबा जों माब्लाबाबो सानाखैमोन 6 दिन 7 दिननि उनावनो डाइभर्स जागोन एबा बिथांमोना गारलायगोन नाथाय जोङो मोनसे खोथाखौ सानना लायो आरोना जों मिथि नार्जारिनिखौ नोंथांमोना पइन्ट आउट खालामदे नोंथांमोना गोसोआव दंना गैया आं नाथाय बुंनो नागिरदों आरोना तो बिथाङा बुंनानै लादों जे गावनो जे आं गोरोन्थिबो मावनो हागौ एबा गोरोन्थि नङाबो मावनो हागौ तो बिथाङा बुंना लादों आरोना जों दिनैनिफ्राय हाबा जाबाय आरे भाई मोनसे खोथा बे खोथाखौ नोंथांमोना सानायनि सिगां नोंथांमोना सोरबा मिथिंगानि बिग फेन जानानै नायनो नाङा बे खोथाखौ नोंथांमोना समाजारिनि जानानै नायदे स' मिथि नार्जारि बिथाङा गावनि भिडिअ बुंनानै होदों जेनेबा गावखौ जर जबरदस्ति हाबा खालामदों होननानै आरे नङाना पाब्लिकआ चुतिया नङाना आजिखालि बयबो मिथिगौ मोनसे आखाइजों जों मालाबाबो आखाइ खबनो हाया गासै बिबारजों जों मालाबाबो माला सुनो हाया बेथ' खोथाया थारखा नङा होमबा नोंथांमोनाबो मिथिगौ तो अब्लालाय बेखौलाय मानो साननो गोनां बाथ्रा दं सोरनि गोरोन्थि दं होननानै तो बिदिब्ला जों सानैनिबो गोरोन्थि होननानै बुंनो हायो तो बिथाङा बेयाव मेनसन खालामनानै होनदों मिथि नार्जारि बिमा बिफाखौ लिंहरदोंमोन बेयाव बाथ्रा गोबांनो आरे ससियेल मिडिया नोंनि आखायावनो दं नोंनि मबाइल गंसेयावनो दङ नङा होमबा नोंनावबोथ' पाब्लिक दङ नोंनावबोथ' गोबां गुबुन मानसिफोरनि सिनायनाय दङ जुदि नोंथांखौ जर जबरदस्ति खालामदोंमोनब्ला अब्ला नोंथाङालाय खनसे कल खालामनानै हरबानोथ' बे गासिबो सलुसन जागौमोन बिनिखायनो जों बुंनो थाङो आरोना बे गोरोन्थिया सासेनि नङा सानैनिबो थ' बिनिखायनो आरो लोगोसेनो गोबां सोद्रोमाया बुंदों आरोना बर' एक्ट्रेसफ्राबो बिदिनो खिन्थु आं गासैखौबो बुंनो थाङा मानि थाखाय होननानै बुङोब्ला आं दिनैसिमबो आब' रियामोननि फेन आरो लोगोसेनो गोबां दङ आं बुंथ'ला बाट दिनैसिम आं बेफोरबायदि गाज्रि लामाजों आगान सुरनाय एबा आब' रियामोनखौ जेनेबा गुबुना ओरैबायदि देखायो जेनेबा लाइक देट फलोवार्स बारायनो थाखाय खान्दा ड्रेस गानो माबा गानो सेलिब्रिटिफ्रा नाथाय आं दिनैसिमबो नुनो मोनाखै आंनि गोसो गोरबोजों आङो फार्स्ट टाइमनिफ्रायनो आंनि माबा आरोना फेभारेट एक्ट्रेस दिनैसिमबो जानानै दङ बिथाङा थ' बिथांमोन बायदि नोंथांमोनाबो जानो नाजा थ' दिनैसिमबो नोंथांमोनाबो नुफेराखै होननानै बुंनो हागोन आरोना नङा होमबा स' आं बेखौनो बुंबाय ओमफ्राय लोगोसेयैनो जोंहा बेफोरो लोगोसेनो जोंहा गोबां सुबुङानो बुंदों गासिबो एक्ट्रेसआनो बिदि गासिबो एक्ट्रेसनि लाइफआनो बिदि माबा आरो लोगोसेनो बहाबा थाहैनाय फरायहैनाय बेफोरनि सायावबो मख'नाय थांदों स' आं लास्टआव बेखौनो बुंगोन आब' मिथिया माबा मोनसे लाखुमानानै दोनदों आरोना गावनि गोसो सिङाव माबा मोनसे दङ ना
जोंहा दै मिथिंगानावसो माबा हायना मुलिफोर दं नामा आं मिथिया दे बेखौबा थ' नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसेनो जोङो मोनसे वर्ल्ड रेकर्डखौ जोङो नुनो मोनबाय आरो ना बिथांमोननि गेजेराव थ' वर्ल्ड रेकर्ड जानानै थासिगोन मिथिंगा बिथांमोना हाबा जादोंमोन आरो लोगोसेनो 6 दिननि उनाव जोङो बिथांमोना डाइभर्स खालामबाय थ' बिथांमोननि थाखाय मोनसे वर्ल्ड रेकर्ड जाबाय मिथिंगा हाबा जादोंमोन आरो लोगोसेनो बिथांमोना वर्ल्ड रेकर्डखौ सिफायबाय दे बुहुमनियाव आरो लोगोसेनो जों बुंनो थांगोन जे सेलिब्रिटि होनबा जोङो थारैनो बयबो सापर्ट खालामो बयनोबो बिथांमोननि लाइफ स्टाइलखौ नायनो लुबैयो नाथाय बिथांमोनानो जुदि लाइफ स्टाइलखौ बिदि देखायोबा आरो जोंलाय आरो सरासनस्रा सुबुं नङा होमबा बिसोर सुबुंखौलाय माथो बुंबावनो थ' बिथांमोनानो बानायनानै देखायोबा जायखौ जोङो अरायबो सापर्ट होयो नङा होमबा थारैनो जों बुंनो थाङोब्ला जायफोर माने डिफेन्सआव खामानि मावो एबा जोंनि बड'लेण्ड आर्मिनि मानसिफोर थ' बिथांमोनखौ जोङो बेसेबां रेसपेक्ट होबावा नाथाय जों सेलिब्रिटिखौ बांसिन रेसपेक्ट होयो नङा होमबा थ' बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन जे बिथांमोनाबो सोलायो आरो लोगोसेनो बेफोर इस्युआ जोबो स' बास दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय दै थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोननि अपिनियन बा मा जे नोंथांमोना सोरनि सायाव थांगोन थ' बिथांमोना दाय मावदोंना मावाखै नोंथांमोना डाइरेक्ट कमेन्ट खालाम